Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आंनावहाय पार्सेल मोननै मोनथामसो सफैदों स बिराद एक्साइटेड आं नायनो थाखाय लोगोसे आं नोंथांमोननोबो दिन्थिनो थाखाय बिराद एक्साइटेड जानानै दङ जिहेतु स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे जोंहा दायो 21 days वाटार फास्टिं सोलिगासिनो नालाय बेयावहाय जोङो जेबो केमिकेल यूज खालामनो मोना आरोना जस्ट आङो लिप बामल' लागायदों ओमफ्रायहाय मोखाङावनो जा बा ब्रास खालामनोबो मोना ब्रासखौबो माने संख्रिजोंल' खालामनो मोनो आरोना बिदि कलगेट साबुन सेम्पु क्रिम फेस वाश जेबो यूज खालामनो मोना स मेमाथ' बुङो जे जेबोखौनो यूज खालामनो नाङा फास्टिं थानायावहाय किन्तु आङो कक'नाट अइल यूज खालामगासिनो आरोना स आंहा हेबिट गैया जेबो लागायालासिनो थानाय बेनि थाखायनो आं मेमखौ सोंबाय जे एटलिस्ट आंनो माबा मोनसे बुस्थु लागायनो थाखाय हो मेम जाय आंनि स्किनखौहाय मयस्चाराइज खालामनानै लाखियो ओमफ्राय मेमा होनबाय कि नोङो कक'नाट अइलखौ यूज खालामनो हागोन स दायो आङो गाइस कक'नाट अइल यूज खालामगासिनो आरोना बे साननैसो So I hope गासिबो मोजाङैनो मोजां जाथों जा खामानि लादों मावनो थाखाय स बियो जाथों थाबनो स दायो आं बाराद्राय गोबाव खालामबाय थाला आंनावहाय नैबेफोर पार्सेला सफैदों आरोना स थाबनो खेवनानै दिन्थिनोसै आङो मा फैदों फार्स्टआव नैबे फिसाखौ खेवग्रोनोसै आङो मा फैदोंथाय भगबानासो मिथिगौ स नोंथांमोना गोबां भिडिअसआवनो बुंबाय आङो जे आङो दिनै विदाउट मेकआप दङ बाट स्टिल नोंथांमोना आंखौ मालाबा कमेन्ट्सआव बुंहरबाय थायो नोंखौ विदाउट मेकआप नायनो होननानै आङो जोंना दाख्लै 15 अगस्टआवहाय जा माने बे कम्पानिनि जा भिडिअ बानायनांगौ दंमोन ना अफिशियेलि स बे भिडिअआ दाख्लै केन्सेल जाबाय आरोना बानायनाय जायाखै स बेनि थाखायनो दायो पस्टपन जानायखाय आङो बे इयाररिंसखौ बिहरदोंमोन आरोना बेजों गाननो थाखाय स फाइनालि आं मोनबाय नङाबा आंनाव जेबो झुमका गैयामोन वेस्टार्न ड्रेसावल' गाननो थाखाय दङमोन आरोना ओमफ्राय बाखि गैयामोन नालाय बेनि थाखायनो आङो नैबेखौ बिहरदों आरो मोजां मोनदों ना हाय झुमका देलाय मोना माने आं रिल्स भिडिअ बानायगौमोन आं बेखौ वाट झुमका होननायखौ गाननानै देखायनो र' बेबायदि ड्रेसजोंथ' समायनाय नङा माबा दख'ना बा सालबारजोंसो समायगोन आरोना ओरैनो गुदुं होनो नागिरदोंमोन ना जि हेभि ओमफ्राय मोनसेल' गानना देखायनोसै आं ओमफ्राय जेब्ला आं गानो अब्लाना आं नोंथांमोननो दिन्थिगोन आरोना मोजां मोनदों वाट झुमका होनो माने आंनि खोमाया बिराद फिसा नायलाय दाथ' झुमका इनि थाखायनो आंजों गिदिर झुमका बा गिदिर इयाररिंसफोराल'सो समायो आरोना फिसाया समायथारा आंजों समायनाय मोनो आं माने गिदिरबा नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय मानसि हिसाबाव आंनि खोमाया ओरैबायदि फिसा नै बेसांल' ओमफ्राय आंनिया खोमा फारनैयावबो ना सबायमा माथो खोमा फारनैया खोमायाव सबायमा थाबा सना मोनगानोनो होनलाय होनदो बेखायनो सना मोनगोन बे खोमा होनदो एफोर मिसासो एख' बिलिभ खामा आं एफोर बे लावदुंदो रायलाय एख' माबा माबि होनफ्लांग्रा जाबाय आं बाक्सानि स दायो नैबेखौहाय आनबक्सिं खालामलायनोसै माखौबासो बिसिफ्लांगोनलै दाना गस्लाखौनो माखौबानो बिसिफ्लांबासो गैला मानसियानो थंगालिथारना नैबेखौ माबि हरदों मिथिबायना आंनाव बेयो जाहैबाय बडि शेपार आरोना आंना उदैया एसे माने आंथ' दा माने
थांनांसिगोन आरोना आंना बिराद खामानि पेन्डिं जाना दङ गुवाहाटीयावहाय माबा मोनसे गोदान माने स्टार्ट खालामनो नागिरदों आङो नायनोसै हाय बेसेसिम आवगायलाङो गोदोनो आं नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन आं माबा नङा माबा मोनसे खालामगोन जिहेतु दायो जोङो गभर्नमेन्ट जब मावा हिसाबै जोंनि आथिङाव गसंनांगोन नङा होमबा स' बिनि थाखायनो आं मोनसे खामानि स्टार्ट खालामनो नागिरदों स' बिनि थाखायनो आंहा खामानिनि थाखाय लावदुमा राहरगासिनो फैला नामा होननानै उपाय गैया आरोना थांनांसिगोन थांनोथ' गोसो गैयामोन आङो एसे मेमाबो होनदों जे एसे थालांबावदो सेप्टेम्बरसिम होननानै नायनोसै र' मा जायो ओरैनोथ' लावदुमाथ' टिकेट दानानै रेडि 31 आगस्टआवहाय फैगोन मानो होनना बुंबा दाख्लैनो आं नोंथांमोननो खोन्थाखादों लावदुमा 1 सेप्टेम्बरावहाय लावदुमनि बार्थडे स' नोंथांमोना जुदि लावदुमखौ अनोबा विश खालामनो बावगारनाङा आरोना स' नैबेखौहाय बिहरदों आङो न'आव थांनानै बाङायल' जाथो होननानै उदैयावहाय इदि गाननानै थानोसै आरोना आङो बारा जायिनि न'आव थांना एन'का अमा बेदर जानो लुगैदों आङो आंसो मिथिगौ आंनि दुखुखौ सोर मिथिबावनो आंसो मिथिगौ नारजि अमा ओमफ्राय दाउ बेदरजों अनला आयु मायसे गोथाव ओमफ्राय एम्फौ लाथा ओमफ्राय ना गोरान बाथोन आयु थैसिगोन आं जानो लुगैनानै ओमफ्राय थांनानै बुगाफिनथोंसैलायनो 90 केजि जाथोंसै अरजाया फारमै जाय स' बेखौ अर्डार खालामदों आरोना आङो स' गाइस नै आं बेबायदि गाननानै थानो नागिरदों आरोना न'आव थांबा स' देट आंना एसे फिसा जायो उदैया फिसा जानानै थायो आरोना ओमफ्राय नेक्स्टखौहाय नायलाय आङो ओरैबायदि बावसुलि माबा माबि पार्सेलफोर आनबक्सिं खालामनानै दिन्थिबाय नोंथांमोना डिसक्रिपसनावहाय चेक खालामनो हागोन लिंकखौ होननानै बुङो ओमफ्राय आङो डिसक्रिपसनावनो होनो बावगारो मिथिबायना माने उन्दुनोनो ओंखारा जागासिनो आं गवायाव बेनि थाखायनो बावो माने होनो थाखाय लिंकखौहाय बाट एबार बे खेबसेयाव बावनाय नङा आं दा होनानै होगोन बिथिंनिफ्राय खेवो माथो माबायानो गैया बिसिफ्लांबा गैला आरो बे लेगिंसआ दाख्लै बेसेबां गोबावजोंसो फैगोनखौ दिन्थिदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दिनैसो फैबाय दाख्लै पस्टपन जानायाबो मोजाङानो जादों 15 आगस्टनि जा भिडिअ बानायनो गोनां स' आङो बेखौहाय लेगिंस बिहरदों आरोना जिहेतु बिथांमोना दुपट्टा ओमफ्राय कुर्ताखौहाय बिथांमोनानो होदों बाट लेगिंसखौहाय जोंखौ हारसिं बायनो होदोंमोन नालाय ओमफ्राय बेयावहाय नैबेखौ थानायनि थाखाय आं मोजां मोनदों आरोना गाहायावहाय नैबेबायदि डिजाइन थानायखौहाय बेनि थाखायनो मोजां मोननानै आङो बिहरबाय नोङो जेब्लानाखि जोंना 15 आगस्टनि शुटिं जागोन अब्लाना आं नोंथांमोननो शेयार खालामखागोन जिहेतु नोंथांमोनजों आं गासिखौबो शेयार खालामखायो स' होमबाना बेखौ गाननानै दिन्थिगोन आरोना आङो ओमफ्राय लास्टलि बेलाय आंनि नंगौना नङाब्रा रजनिनिसो बे लोगोनिसो मालायनिखौ खेवला आङो मालाय एक्साइटेड जानानै थायो नङा होमबा ओमफ्रायहाय मालायनिखौनो आंनो होफैफ्लांदों बिसोरो स' बेखिनियानोमोन आरोना जा बिहरदों नोंथांमोननो दिन्थिबाय आङो आरो मोननैसो पार्सेल फैबावनांगौ दंबावो स' जेब्लानो मोनफैगोन अब्लानो आं खोन्थागोन आरोना नोंथांमोननो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय नोंथांमोना आंखौ गोसोखांदों ना होआखै कमेन्ट सेक्सनाव खेबसे खिन्थाहर